बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गुबुन मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 3.5 बिनिनो 4 नाम्बारनि रमान नाम्बार 1 निफ्राय बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंनाय बिदां 3.5 नि 3 नाम्बारसिम बानायदोंमोन। जुदि नैबे चेप्टारनि लेसन 3 नि बा चेप्टार 3 नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला आरो जुदि बेखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों बैफोर भिडिअफोरखौ गोसोबायदि नायनो हागोन। दा आङो नैबे दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांनि। बेयाव उन्दुनाय 4 नाम्बाराव गाहायाव होनाय जेंनाफोरनि हांखोआरि समानथाय जरा दा आरो जुदि बिसोर थाफुङोब्ला जायखिजाया मोनसे रोदा सानखान्थियारि आदबजों मावफुंथाय दिहुन होनना बुंदों। दा जोंहा रोदा सानखान्थियारि आदब बेसे मोनखो जों मोनसे मोनबाय फज'स्लायनाय बे मोनसे आदबमोन। ओमफ्राय नेक्स्टआव जों मोन्दों मा खोमोरनाय आदब मोनसे मोन्दोंमोन आरो जों मोनसे मोनबावदोंमोन। बे आदबा जाहैबाय मा दानखाव सानजाब आदब। दा जोङो मा होनदों हांखोआरि समानथाय जरा दानानै इ मोनथामनि जायखिजाया मोनसे आदबजों जों बेखौ मावफुंनांगौ आरो जों फज'स्लायनाय आदबखौ 3.3 आव मोनदों, 3.4 आव खोमोरनाय आदब मोनदों आरो दानखाव सानजाब जाय माने 3.5 चेप्टार जों सालायबाय दं। इयाव दानखाव सानजाब मोनदों नालाय दानखाव सानजाबजोंनो गासैखौबो दिहुनजोबगोन जों। अब्लाथाय दा जोङो रमान नाम्बार 1 आव माबायदि सोंथि होदो बेखौ जों नायनि। दा इयाव सोंथिया ओरैबायदि होनदों ना हस्टेल मासुलनि मोनसे बाहागोआ थि खालामनाय आरो आद्रा बाहागोआ सासे फरायसाया मेसाव जानाय साननि सायाव सोनारनानै जायो। माने हस्टेलनि जिथु फिस ना बेयो मा जाहैबाय मोनसे फिस दंखायो। एसें फिसखौ होखानांगोन फिक्स मोनसे। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मा सानसेयाव बेसे आदार जायो बेनि सायाव आरो जेनेबा दिनै सानसे आदार जादोंबा सानसेनि थाखाय एसें फिस दं। साननैनि थाखाय 20 सानजाबना जि मोनो साननैनि सानथामनि सानब्रैनि इदि माने अबेबा मोनसेजों जोङो सानसेनि माबाजों जिखिनि होनांगौ सानसेयाव जानायनि थाखाय बेखौ दिनै जि होयो गाबोनबो होनांगोन सबनियाबो होनांगोन बिदि आरो माने सानसेनिबा सानसेनि एक्सट्रा फिस, साननैनिबा साननैनि एक्सट्रा, सानथामबा सानथामनि एक्सट्रा। नाथाय बिसोरजों लोगोसे मा थाफायो फिक्स मोनसे फिसा जेब्लाबो दाजाब जाखायो आरो। अब्लाथाय नाय जेब्ला सासे फरायसाया 20 साननि थाखाय जाग्रा जायो माने 20 साननि थाखाय हस्टेलाव जाबाय आरो ना अब्ला बेयाव हस्टेल मासुल हिसाब बेसे 1000 रां होनाङो। थामहिनबा बेसे नांबाय 1000 रां होनांबाय 20 सान जानायनि थाखाय। जेराव सासे फरायसा बिआ 26 सान जानायनि थाखाय आदार जायो आरो हस्टेल मासुल हिसाबै 1180 रां होयो। सासेया बेसे 26 सान हस्टेलाव जादो आरो जानायनि थाखाय बेसे नांबायो 1180 रां होदो आरो थि खालामनाय मासुल आरो सानसेयाव आदार जानायनि खरसखौ दिहुन। अब्ला जों बेखौ हमना लागोन जे थि खालामनाय मासुला बेसे हमना लानि आरो सानसेयाव आदार जानायनि खरसाया बेसे बेखौ हमना लानि आरो जों लागोन। फार्स्टआवनो हमना लाबाय हस्टेल थि खालामनाय मासुल गाहायावनो लिरनानै हमना लाबाय हस्टेल थि खालामनाय मासुल इक्वल्स टु एक्स रां आरो हस्टेल थि खालामनाय मासुला बेसे एक्स रां होननानै हमना लाबाय। ओमफ्राय आरो सानसेयाव आदार जानायनि खरस आदार जानायनि खरस माने सानसेयाव बेसे होनांगौ जायोब्लाथाय वाइ रां होननानै हमना लाबाय जों बेखौ। दा जों सोंथि बायदियै फैगोन आरो जों हस्टेल थि खालामनाय मासुलखौ एक्स रां लाबाय, सानसेयाव आदार जानायनि खरसखौ बेसे वाइ रां लाबाय आरो ओमफ्राय सोंथि बायदियै मा फैयो सासे फरायसा ए होनना बुंदों नै सासे फरायसा ए आ 20 साननि थाखाय
जाग्रा जायो अब्ला बेयो हस्टेल मासुल हिसाबै बेसे 1000 रां होनांगौ आरो 20 सान जायोनो नाय हस्टेलाव 20 सान जायोब्ला ना 20 सान जुदि बे हस्टेलाव जायोबाथाय बेसे नांगोन इयो ओरैनो सानसेयावनो बेसे नांगौ वाइ रां होनांगोन नालाय ना जानायनि नामाव अब्लाथाय 20 सान जाबा बेसे नांगोन इयो 20 वाइ होनांगौ आरो 20 वाइआ बेसे जायो 1000 नाथाय मोनसे खोथा जाहैबाय 20 सान जानायनि थाखाय जाग्रानि खरसा बेसे 20 वाइ मानो होनबा सानसेयाव वाइ रां आरो 20 सानाव बेसे 20 वाइ जागोन इयो बेसे टोटल 1000 जायो नाथाय 1000आव नाथाय मोनसे मा हाबना दं बेयाव जितु थि मासुल ना थि मासुलखौथ' होखानांगोन ना बै थि मासुलजोंसो 1000 जायो थामहिनबा नैबे 20 सान जानाय आदारजों नैबे थि मासुलखौ दाजाबना होब्लासो 1000 रां बे आरो अब्लाथाय इखौ जों साजायना 1 नाम्बार खालामना दोनगोन x plus 20y 1000 जों फैबा minus 1000 जाबाय equals to 0 इखौ 1 नाम्बार खालामना दोनबाय जों नाय मा होनना बुंदो जे 20 सान जादो 20 सान जानायाव ओरैनो जानायनि नामाव बेसे 20y होनांगौमोन नाथाय बेजों लोगोसे मा दं फिक्स मोनसे फिस दं आरो एक्सआ थि मासुलि बेखौ होखाथारनांगोन अब्लाथाय 20 साननि थाखाय जानायजों लोगोसे नैबे फिक्स मासुलखौ जेब्ला दाजाबगोन बेसे होनांगौ इयो 1000 होनांगौ आरो जों मा खालामबाय आगसिनिखौ लाखिबाय नैबे 1000खौ ओजा आगसिखै लाबोनाय लोगो लोगो माइनास 1000 जाबाय ओजा आगदाखै जेबो गैला माने इक्वल्स टु 0 एबार आरो नेक्स्ट मोनसे कन्डिशनाव फैनि मा होदो नेक्स्ट मोनसे कन्डिशनाव आरो होननानै बुंदो ना नाय सासे फरायसा बिया एबार सासे फरायसा बिया जाय 26 साननि थाखाय आदार जायो हस्टेल मासुल हिसाबै 1180 रां होयो माने बेसे दिन जायोनो 20 सान ओरैनो 20 सान जायोबा बेसे नांगौ सानसेयाव बेसे जानायनि नामाव वाइ रां ना 26 सान नालाय बेसे 26 वाइ नाथाय 26 सान जानायनि आदारनि बेसेना 26 सान आदार जानायनि बेसेना एसेबां सानसेयाव वाइ 26 सान नालाय 26 सानजाब वाइ बेनिफ्राय नाथाय बेजों लोगोसे मा होनांगौ जेब्लाबो फिक्स मोनसे थि खालामनाय मासुल नैबे एक्सट्रा थि खालामनाय मासुलखौ जेब्लाबो होदेरनांगौ आरो ओमफ्राय इ मोननैजों लोगो नांना बेसे जादोंनो 26 सानाव 26 साननि थाखाय 1180 1180 रां जादों दा जों मा खालामगोन ओजोंहा जाय आगदाखै दंना आगदाखै थानायखौ आगसिखै लाबोगोन जों आगसिखै लाबोनानै मोनसे समानथाय बानायनो हागोन नैथ' एक्स थाबाय प्लास नैबे 26 वाइ थाबाय ओजा फैबा मा जागोन माइनास 1180 ओजा जेबो गैला 0 थाबाय इयो 2 नाम्बार जाबाय नैबे एक्सआ थाबाय प्लास थाबाय 26 वाइ थाबाय नै 1180 आगसिखौ फैनायखाय माइनास 1180 इकुवेल थाबाय आगदाखै जेबो गैला माने लाथिख' थाबाय होमबानिया जों बेखिनिखौ मोनबाय ना दा जों बेखौ माजों बानायगोन दानखाव सानजाब आदबजों बानायगोन जों नै साइडखै दानखाव सानजाब आदब होनना लिरनानै आङो दानखाव सानजाब आदब दानखाव सानजाब आदबजों बानायब्ला मा फैयो जोंना मा लायोमोन जों वाइ 1 एक्स ओमफ्राय आरो वाइ 1 एक्स वाइ इखौ लायो ओमफ्राय जों मा लिरगोन गाहायफोराव थादेरफोरखौ लिरगोन इसोर ना 1 नाम्बाराव फैनि जों 1 नाम्बार समानथायाव एक्सनि थादेरा जेबो गैया माने मा 1 बेनिखायनो नैबे एक्सनि गाहायाव 1 खौ लिरना दोन नेक्स्ट वाइनि थादेरखौ नाय वाइनि थादेरा मा दं प्लास 20 दं बेनिखायनो वाइनि गाहायाव 20 लिर नैबे वाइआव 20 नैबे वाइनि गाहायाव 20 दिदोम बिदाब नाय मा दं दिदोम बिदाब माइनास 1000 नालाय नैबे 1 नि गाहायाव माइनास 1000 खौ लिरना हो नेक्स्ट एबार 2 नाम्बार समानथायाव फै 2 नाम्बार समानथायाव मा दं एक्सनि थादेरा जेबो गैया माने मा 1 नैबे एक्सनि गाहायाव 1 खौ हो नेक्स्टआव वाइनि थादेरा मा दं प्लास 26 बेनिखायनो वाइनि गाहायाव 26 नैबे वाइनि गाहायाव 26 खौ हो बिनि उनाव दिदोम बिदाब मा दं माइनास 1180 बेनिखायनो 1 नि गाहायाव माइनास 1180 खौ होबानो जाबाय दा जोङो बेनिफ्रायनो एक्स आरो वाइनि मानखौ दिहुनलांगोन आरो अब्लानो जोंहा फिननाया ओंखारलांगोन अब्लाथाय जों मा खालामगोन इयाव लाबाबो नैयावनो बानायनोसै आङो ससेखौ जों दिहुनना लाखाजोब्बाय दिहुनना लानो गोनांखिनिखौ हा अब्लाथाय स' जोंना दानखाव सानजाब आदबजों बानायबाथाय मा खालामो मोनथाम बोखाव खोन्दो लानांबाय एक्स वाइ आरो 1 नि एक्स वाइ आरो 1 ना
फार्स्टआव मा खालामो जों खनाजों खना 20 जो बेखौ सानजाब 20 इनटु नैबे माइनास 1180 20 जो सानजाब माइनास 1180 ओमफ्राय माइनास मोनसे नेम बायदि फैखायो 20 जो माइनास 1180 सानजाबबाय नै ओमफ्राय माइनास मोनसे नेम बायदि फैगोन एबार मा फैगोन 26 इनटु माइनास 1000 ओरै खनाजों खना 26 इनटु माइनास 1000 26 इनटु माइनास 1000 बेखौ लाबाय जों ओरै सानजाबबाय नैबेयो माइनासआ नेम बायदि फैगोन 26 माइनास 1000 सानजाबबाय नै एबार नेक्स्ट y नि गायाव मा लिगोन y नि गायाव एबार माइनास 1000 जो 1 सानजाब माइनास 1000 इनटु 1 माइनास 1000 इनटु 1 ओमफ्राय नेम बायदि माइनास मोनसे फैखागोन आरो माइनास मोनसेखौ लाबाय नेक्स्ट मा फैगोन जोंना माइनास 1180 सानजाब नैबे से माइनास 1180 जो से जो सानजाबगोन माइनास 1180 इनटु 1 बे जाबाय मा खालामखो जों माइनास 1000 जो 1 सानजाबदो नै माइनास 1000 जो 1 सानजाबदो माइनासआ नेम बायदि फैखायो माइनास 1180 जो 1 सानजाबगोन माइनास 1180 जो 1 सानजाबबाय एबार नेक्स्ट 1 नि गायाव मा लिगोन 1 नि गायाव नै 1 इनटु 26 1 इनटु 26 नेम बायदि माइनास फैखायो लाबाय नेक्स्टआव मा फैगोन 1 इनटु नैबे 20 1 इनटु 20 1 इनटु 20 नैबे एबार जोङो सानजाबजोबना लानोसै गाहायाव सानजाबनो गोनांफोरखौ x दं y दं 1 दं बेयाव नायबाय जों सानजाबबा मा फैगोन 0 0 0 मोननै थाखाबाय दे ना 0 मोननै लाखाबाय एबार 2 इनटु 8 16 2 इनटु 8 16 1 थाबाय बेयाव 2 इनटु 1 2 बेसे दहायनि जो 3 जाबाय 2 इनटु 1 2 आरो मा दं माइनास दं नै 20 जो 1180 सानजाबबाय सिंसे मोनबाय 0 मोननै थाबाय 2 इनटु 8 16 1 थाबाय 2 इनटु 1 2 दहायनि से जो 3 2 इनटु 1 2 माइनास इनटु माइनास प्लास जाबाय नैबे एबार 26 जो 1000 सानजाबबा मा जागोन 26000 माइनास इनटु माइनास प्लास 26 जो 1000 सानजाबबा 26000 एबार इखौ नायनि माइनास 1000 जो 1 सानजाब माइनास 1000 आनो जागोन माइनास इनटु माइनास प्लास आरो 1180 जो 1 सानजाबबा 1180 आनो जागोन एबार नायाव 1 इनटु 26 26 माइनास थाबाय आरो 1 इनटु 20 20 जाबाय आरो एबार जों नायनि मा थाखो x थाबाय y थाबाय आरो नैबे 1 थाबाय नाय दा इयाव जों नायनि नैबेजो अबे देरसिनयाव नैबे 26000 आ देरसिन ना इयाव प्लास दं इ मोनसेयाव माइनास दं देरसिननिफ्राय दुइसिनखौ माइनास खालाम आच्छा 0 0 0 0 दानख'बा इनिफ्रायखौ दानख'बा 0 0 थ' थाबाय मोननै 0 मोननै 0 इया 10 जागोन 10 नि 6 थांबाथाय बेसे 10 नि 6 थांबाथाय 4 जायो 10 नि 6 थांबाथाय 4 एबार इयाव बेसे थागोन 5 थागोन 5 निनो 3 थांबा बेसे 5 नि 3 थांबाथाय 2 एबार नेक्स्ट इयाव फैबाय इयाव 1180 देरसिन नै 1000 निख्रुइ इयाव प्लास इयाव माइनास नालाय प्लास थागोन इ देरसिननिफ्राय दुइसिन माइनास खालाम 1180 निफ्राय 1000 बाथाय बेसे 180 थागोन एबार इयाव 26 निफ्राय 20 थांबा बेसे 6 एबार जों मा खालामगोन नै फार्स्टनि जे लास्ट इकुवेल लिर लास्ट गेजेरनि जे लास्टनिखौ इकुवेल लिर दानिया ओरैनानै इजों बिजों समान आरो बिजों समान लिरबानो जोंहा x आरो y नि माना ओंखारगोन आरो लोगो लोगो जोंहा फिननाया ओंखारलांगोन आरो दानिया ओरै होननानै दानिया मा जागोन नैबे x बाय 2400 बियो 1/6 जो समान x बाय 2400 is equals to 1/6 x बाय 2400 x बाय 2400 1/6 जो समान लिरबाय आरो नै गेजेरनि जे लास्टनि जे समान आरो गेजेराव थाबाय y बाय 180 is equals to जा 1/6 y बाय 180 जो नैबे 1/6 जो समान नै समान लिरबाय एबार जों खेंस्ला सानजाबनाबो लानो हायो आरो दानबा दाननाबो लानो हायो नै 6 जो 2 खालामबा बेसे 6 जो 2 खालामबाथाय से मोनो 6 जो
2 4 लाथिख' लाथिख' रां होनबा 2 6 सानजाब 4 24 लाथिख' मोननै दं लाथिख' मोननै फैबाय 6 जो 6 राननायाव 1 6 जो 2 4 लाथिख' लाथिख' राननायाव बेसे 400 मोनदो अब्ला मा थाखो गोजौआव थाबाय x गाहायाव थाबाय नैबे 400 ओजा गोजौआव 1 गाहायाव 1 खेंस्ला सानजाबना हो x * 1x आरो 400 * 1 400 बे मोनसे ओंखारलांबाय x नि माना आरो नै ओजोंहा नायनिजों मा फैयो नायियावबो 6 जो 6 रानबाथाय बेसे 1 6 जो 180 रानबा बेसे 30 थामहिनबा मा थाखो 6 जो 6 राननायाव 1 180 खौ 6 जो राननायाव बेसे 30 गाहायजों गाहाय रानलायदो माने एबार मा थागोन गोजौआव थाबाय y गाहायाव थाबाय 30 समानसिन थाबाय गेजेराव गोजौआव थाबाय 1 गाहायाव थाबाय 1 खेंस्लाय सानजाबलायदो y * 1y 30 * 1 30 अब्लाथाय जोंना x माने मामोन x माने थि खालामनाय मासुल थामहिनबा थि खालामनाय मासुला 400 रां आरो इदिनो सानसेयाव आदार जानायनि खरस बे बेसे y मोन नालाय 30 रां इखो जोङो बेयाव लाइन मोनसे लिरना होनि बेनिखायनो हस्टेल थि खालामनाय मासुल हस्टेल थि खालामनाय मासुल x = बेसे जाखो 400 रां 400 रां आरो मोनसेया जाहैबाय सानसेयाव आदार जानायनि खरस आरो सानसेयाव आदार जानायनि खरस y बेसे 30 रां बे अब्लाथाय जोंना गासै ओंखारजोब्बाय आरो नैबे रमान नाम्बार 1 आ बेखिनियाव जोब्बाय नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 2 माबायदि सोंथि दं बेखौ नायगोन एबार जोङो नैबे रमान नाम्बार 2 खौ लाबाय बेयाव मा दं सोंथिया नाय मोनसे बोखाव खोन्दोआ 1/3 जायो जेब्ला सेखौ रानजाग्रानिफ्राय दानख'नाय जायो आरो बेयाव 1/4 जायो जेब्ला 8 खौ बिनि रानग्राजों दाजाबनाय जायो बोखाव खोन्दोखौ दिहुन अब्लाथाय जों नायनि दा बोखाव खोन्दो नालाय इयाव मा थायो जोंहा रानग्रा थायो आरो रानजाग्रा थायो बेनिखायनो जों गिबियावनो हमना लागोन आरो हमना लाबाय रानजाग्राया x आरो रानग्राया जेनेबा y आरो ना बेनिखायनो बोखाव खोन्दो मा जागोन बोखाव खोन्दोआ जागोन x/y मानो होनबा रानजाग्राया x नालाय ना गोजौआव x ओमफ्राय रानजाग्राया x नालाय गोजौआव x रानग्राया y नालाय गाहायाव y आरो बे जाबाय बोखाव खोन्दो ओमफ्राय दा सोंथि बायदि मा होनदों बेखौ नायनो जों सोंथि बादियै मा होनना बुंदों सोंथि बायदियै नै मोनसे बोखाव खोन्दोआ 1/3 जायोनो थामहिनबा जोंहा बोखाव खोन्दोआ मामोन x/y मोन ना नैबे x/y आ मा जागोन 1/3 जो समान जायोनो नाथाय माब्ला बेखौ नाय बोखाव खोन्दोआ 1/3 जायो माने x/y आ 1/3 जो समान जायो माब्ला समान जायो जेब्ला सेखौ रानजाग्रानिफ्राय दानख'नाय जायो रानजाग्राया सोर रानजाग्राया जाबाय गोजौनिया ना नै गोजौनिफ्राय मा होनदो से दानख'ना होयोब्ला माने नै बोखाव खोन्दो x/y निनो रानजाग्रानिफ्राय से दानख'बा माजों समान जायोनो बियो 1/3 जो समान जायोनो नै 1/3 जायो होनदोंना थामहिनबा 1/3 जो समान जायो दा बेखौ जों खेंस्लाय सानजाबना मोनसे समानथाय बानायना दोनगोन आरो दा 3 जो ओरै x सानजाब 3 * x 3x माइनास थाबाय गेजेराव 3 * 1 3 इकुवेला थाबाय आरो y * 1 y खेंस्लाय सानजाबदो जोङो 3 * x 3x माइनास थाबाय नैबेयो 3 * 1 3 इकुवेल थाबाय आरो y * 1 y दा जों बेखौ साजायनि नै 3x थाबाय ना ओजादे प्लास x दङना आगदाथिं इयो आगसिथिं फैबा मा जागोन प्लास y आ जों आगदानिफ्राय आगसि फैबा मा जागोन माइनास y जागोन आरो माइनास 3 आ थाबाय आगदाखै जेबो गैला 0 बेखौ से नाम्बार खालामबाय खेबसे खोन्थाबावदो ना 3x इदिनो थाबाय
प्लास y आगसिखै फैनाय लोगो लोगो माइनास y आरो माइनास 3 आ नै दं इकुवेल थाबाय आगदाखै जेबो गैला माने 0 ओमफ्राय आरो गुबुन मोनसे माखौ नाय एबार गुबुन मोनसे कन्डिशना मा होदो इखौ नायनि इयाव होनदो नाय आरो बेयो 1/4 जायो सोर जायो इ जाबाय बोखावखोन्दोआ बेसे 1/4 जायोनो बोखावखोन्दो बे मा जायो 1/4 जायो होनना बुंदो बोखावखोन्दोआ मामोन x/y मोन x/y आ माने माजों समान जायो 1/4 जों समान जायो आरो माब्ला जायो इखौ नाय जेब्ला 8 खौ बेनि रानग्राजों दाजाबनाय जायो रानग्राया सोर रानग्राया जाबाय गाहायनिया नंगौना नै y होननानै लाखादोंमोन ना नै गाहायनि रानग्रा इजों मा दाजाबनांगौनो 8 दाजाबनांगौनो माने नै बोखावखोन्दोनि जितु रानग्रा बिजों जुदि 8 खौ दाजाबो बे माजों समान जायो 1/4 जों समान जायो आरो दा जों इखौ साजायनानै 2 नाम्बार खालामना दोनगोन ससेखौ नै जान लिरनि आङो मा मोनो नै बेयाव दं जोंना ओरै खेंस्लाय सानजाब खनाजों खना x जो 4 सानजाब्रो x * 4 मा जायो 4x इकुवेल थाबाय गेजेराव ना नै इयो एबार 1 जो नै खनाजों खना ओरै सानजाब 1 जो y + 8 सानजाबबा मा जागोन y + 8 आनो जागोन y + 8 आनो जागोन आरो खेबसे खोन्थाना होबावदों आं 4 जो ओरै x सानजाबनायाव 4x मोनदो इकुवेला थादो गेजेराव 1 जो y + 8 सानजाबबा y + 8 आनो जादो आरो होमबा मा थाखोयाव 4x थाबाय प्लस y आ जों फैबा माइनास y प्लस 8 आ आगसिथिं फैबा माइनास 8 इक्वल्स टु 0 नायबाय जों 4x थाबाय प्लस y आ जों फैबा माइनास y प्लस 8 आ जों फैबाथाय माइनास 8 इक्वल थाबाय आगदाखै जेबो गैला माने 0 इखौ 2 नाम्बार समानथाय खालामना दोन इ जाबाय 2 नाम्बार समानथाय अब्लानिया जों 3 नाम्बार समानथाय आरो 2 नाम्बार समानथाय दिहुनना लाबाय ना बेनि उनाव जों इखौ बे जे सेफायगोन बेखौ जोङो दानखाव सानजाब आदबजों बानायगोन दानखाव सानजाब आदब दानखाव सानजाब आदबजों बानायनो थाखाय मा खालामो जों y लायो 1x ओमफ्राय y जों मा खालामगोन y नि थादेरखौ गाहायफ्राव लिरगोन दिदोम बिदाफोरखौ गाहायाव x नि थादेरखौ बिनि गाहायाव y नि थादेरफोरखौ गाहायाव जों 3 नाम्बार समानथायाव फैग्रोगोन x नि थादेर मा दं x नि थादेरा दङ 3 बेनिखायनो x नि गाहायाव 3 खौ लिरबाय नै y नि थादेरा मा दं जेबो गैया माने 1 सिगाङाव माइनास दं माने मा -1 y नि थादेरा -1 नै -1 नै y नि गाहायाव -1 y नि थादेरा -1 नालाय y नि गाहायाव -1 y नि गाहायाव -1 नेक्स्ट नायबाय दिदोम बिदाब मा -3 माने दिदोम बिदाब -3 नालाय 1 नि गाहायाव लिर -3 खौ आबार नेक्स्ट जों फैनि नैबे 2 नाम्बार समानथायाव नाय x नि थादेरा मा दं x नि थादेरा 4 बेनिखायनो नैबे x नि गाहायाव 4 खौ लिरना हो एबार y नि थादेरखौ नाय y नि थादेर जेबो गैया माने मा 1 माइनास दं माने मा -1 थामहिनबा y नि थादेरा -1 नालाय y नि गाहायाव -1 लिरबाय y नि गाहायाव -1 लिरबाय एबार दिदोम बिदाब नाय मा दं -8 दं दिदोम बिदाबा बेनिखायनो 1 नि गाहायाव -8 खौ लिरबाय दा इनिफ्राय जों मा खालामगोन x आरो y नि मानखौ दिहुनलांगोन जों ना आच्छा ससेखौ आंनो नैजानो बानायनानै आगसिखिनो So x नि गाहायाव लिरगोन y नि गाहायाव आरो 1 x नि गाहायाव लिरगोन y नि गाहायाव आरो 1 नि गाहायाव लिरगोन माबायदि लिरगोन जों फार्स्टआवनो खनाजों खना ओरैहाय -1 आरो -8 सानजाबगोन -1 into -8 ओमफ्राय मोनसे माइनासआथ' नेम बायदि फैखायो इखौ लाबाय जों -1 -8 सानजाबबाय माइनासआ नेम बायदि फैगोन एबार मा जागोन नै गाहायनिफ्राय ओरैहाय -1 into -3 -1 into -3 नेक्स्ट y नि गाहायाव मा दं इखौ नायनि y नि गाहायाव मा लिरनांगोन जों नैबे -3 जो 4 सानजाब -3 जो 4 सानजाब माइनास मोनसे फैखागोन नियम बायदि एबार मा -8 जो ओरै 3 -8 आरो 3 -8 into 3 खेबसे नायबावदो -3 -4 सानजाबबाय माइनास फैबाय नेम बायदि -8 आरो 3 सानजाब -8 आरो 3 सानजाबबाय 1 नि गाहायाव मा लिरगोन 3 into -1 3 into -1 माइनास सिना थागोन एबार नेक्स्ट मा फैगोन नै 4 जो -1 सानजाब 4 into -1 4 into -1 3 into -1 नै थाबाय माइनास नेम बायदि फैखाबाय 4 into -1 4 into -1 एबार दा जों इखौ
सेफायलांबाय थानोसै x थाबाय y थाबाय 1 थाबाय माइनास इनटु माइनास प्लास 1 इनटु 8 8 माइनास इनटु माइनास प्लास प्लास इनटु माइनास माइनास आरो 1 इनटु 3 3 माइनास 3 खेबसे नायबावदो माइनास इनटु माइनास प्लास नै जेबो गैया माने प्लास 1 इनटु 8 8 माइनास इनटु माइनास प्लास प्लास इनटु माइनास माइनास 1 इनटु 3 3 आबार याव फैलायनि माइनास थाबाय माइनासल' दं नालाय याव 3 इनटु 4 बेसे 3 इनटु 4 12 माइनास इनटु माइनास प्लास 3 8 इनटु 3 बेसे 24 खेबसे नायबावदो माइनास याव माइनासल' दं नालाय माइनास जाबाय 3 इनटु 4 12 माइनास इनटु माइनास प्लास 8 इनटु 3 बेसे 24 याव फैनि माइनासल' दं याव 3 इनटु माइनास 1 माइनास 3 माने माइनासा थाखाबाय 3 इनटु 1 3 माइनास इनटु माइनास प्लास आरो 4 इनटु 1 4 खेबसे नायबाव 3 इनटु माइनास 1 माइनास 3 माइनास इनटु माइनास प्लास 4 इनटु 1 4 दा याव जों लिरगोन ओरैहाय नै गोजौनि x थाबाय नैबे y थाबाय आरो नैबे 1 थाबाय गोजौनि खिनिया 8 निफ्राय 3 थांबा बेसे 5 8 निफ्राय 3 दानख'बा 5 24 निफ्राय 12 थांबा बेसे जागोन 12 थांगोन 24 निफ्राय 12 माइनास जाबा बेसे 12 आनो जागोन एबार नैयाव 4 निफ्राय माइनास 3 प्लास 4 नालाय ना मोनसे प्लास मोनसे माइनास देरसिननिफ्राय दुइसिनखौ दानख' 4 निफ्राय 3 थांबा 1 आरो देरसिन सिङाव प्लास नालाय जेबो होलायनो गोनां गैला बेखिनिया अब्लानिया जोङो दा मोनसिगोन x आरो y नि मानखौ दा जों माबोरै मोनगोन फार्स्टनि नै बोखावखोन्दोजों लास्टनि समान लिर गेजेरनिजों लास्टनिजों समान लिर दानिया आरो होननानै नै ससेखौ नै फारसेखौ लिरनि ससेखौ दानिया जों मा लिरगोन नै x by 5 equals to 1 by 1 मा खालामदो x by 5 जो नै लास्टनि बोखावखोन्दो 1 by 1 जो समान लिरदो फार्स्टनिजों लास्टनिजों x by 5 equals to 1 by 1 नै x by 5 equals to 1 by 1 आरो एबार जागोन नैबे y by 12 जो 1 by 1 समान लिर y by 12 equals to 1 by 1 y by 12 is equals to 1 by 1 नायबाय जों नै गेजेरनि y by 12 जो 1 by 1 समान लिर y by 12 equals to 1 by 1 खेंस्ला सानजाबना हो x into 1 x 5 into 1 5 थिग बिदिनो y into 1 y 12 into 1 12 जों मा मोनखो x into 1 x आरो 5 into 1 5 y into 1 y 12 into 1 12 बेनिखायनो जोंहा x आ 5 y आ 12 ओंखारबाय ना बेनिखायनो मा दिहुननांगौमोन बोखावखोन्दो बेनिखायनो बोखावखोन्दो मा मोनलाय बोखावखोन्दोआ जोंना x by y मोन ना जों हमना लानाया बोखावखोन्दोआ मामोन x by y मोन x नि माना बेसे 5 y नि माना बेसे 12 होनो हाबाय अब्लाथाय जोंहा बोखावखोन्दो ओंखारलांबाय 5 by 12 अब्लाथाय जोंना नैबे रमान नाम्बार 2 आबो जोब्बाय आरो ना आरो नैबे रमान नाम्बार 2 जोबनायजों लोगोसे आं दिनै गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।